Halo. Buat थांनो. Wow, delay malai. Hey guys, good morning. Goजोन फुंबिलि बयनिसिमबो. So guys, दिनै नै खानायसिन थांगासिनो आं भेरगावआव. So खानाय गोबां लावबायगासिनो जाब्रा जालांजोब्बाय. ओमफ्राय खानाय सिनखांना बाजारावबो थांगोन. बाजाराव एसे खरस खालामदों आरोना. So दिनै guys नोंथांखौ जोंनि लकेल बाजारखौ दिन्थिनोसै. So नायलांबाय थाबानो जाबाय guys. Wow, delay malai. Hey ini. Ande, bye bye. Ande deh, bye. तो दाया अब मुना थांग्रोबाय ना ओमफ्राय दायो लोगो हमफिनसै आब'मोनखौ तो दायो आयदा आंदो होलांनोसै दानिया नै दायो एसे देखानसै आं आलियाव स' दायो खानाय फार्स्ट सिंग्रोगोन इनिफ्राय थांगोन बाजाराव ओमफ्राय दायो आब'मोनखौ लोगो हमफिनसै आरोना स' नायलांफैदो गाइस तो दायो सफैबाय गाइस ओमफ्राय नैबे जाय भेरगाव टाउन ओमफ्राय दायो आं खानाय सिननोसै नै आदानि सेलुनावनो नों गासै इउटिउबाव Bye. Uff, dahi sin khangbai khana khanai bernudeng. Ayo merala sunubay jangle guys comment ko kita baca ya mernudeng to dahi tangsi guys hathayaw भेरगाव hathayaw ओमफ्राय guys नाइन लादो नै बिजों जोंनि भेरगाव टाउना so दायो आं मोनफैबाय हाथायाव so बहुत दिन जाबायमोन guys हाथायाव फैया माने लकडाउननि उनाव फैखायाखै आरोना so दिनैफ्रायना बहुत मोजां जादों guys तो माया मोनसे मोजां नांदों आरोना जिहेतु बहुत दिननि उनाव फैदों जेला so guys दायो आं बेरायगासिनो ओमफ्राय नैबेनो जादों मोनसे लाइब्रेरिनि मोनसे बहुत गिदिर मोनसे लाइब्रेरि जागोन ओमफ्राय दायो थाङै लोगो मोनबाय जोंनि सार सानैखौ ओमफ्राय नै जाया मुवा सिरि सिरि जाखोमागासिनो बुस्थुआ ओमफ्राय दायो जानोसै फिथा एंख्रं आरो साम नम जिहेतु दायो साहा लोंखाबाय गाइस थ' दायो एसे आं गय जादों गय जायाबा जाखाया आंनिया ओमफ्राय दायो थांनोसै गाइस ओमफ्राय जा आइया बाजारखौलाय खालामखाबाय आं खानाय सिनबाय थानाय टाइमावनो स' दायो थांनोसो नांसिगौ लटारि गाइस नै लटारि नांगौबा जोङो बेयाव फैबानो जाबाय ददलापारा गामियाव बादायनोबा ओमफ्राय जाबो लाबाय गांथाम स' गामियावनो जागोन जेला नै दायो आब'नो साइकेल दखाननि फैसा सानगासिनो दिनै सानसेनि सिगां खामायो आरोना आब'नि साइकेल दखाननि आब'आ ओमफ्राय निजा बानायदों ओइने सानसे नै दायो फैसा सानखांबाय सब बेसेबां गासै फैसाया 500 थाखा स' साननानै लोगोफोर साइकेल सेन होनना खानसेयाव 500 खामायदों जयै स' साननानै नायनो थाङोबा होनो हागोन स' बिदि जारनैफ्रा दायो साहा लोंसै न'आव थांसै बाय नै गाइस दिनै आंहा साहा खेबनै जालायबाय आब'आ एमब्रे लोंहोस्ताबबाय आरोना ओमफ्राय दायो नैबे जादों पियाजि आंनि फेभरेटखा पियाजिया ओमफ्राय दायो जानोसै गाइस ओमफ्राय न'आव थांनोसै नै दायो सफैबाय आब'मोना नै फैगासिनो Boleh. Dayo food challenge video banaygोन mandan तो दायो सफैबाय गाइस न'आव ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव फुड चेलेन्ज फैगासिनो आरोना स' नायनानै थाबानो जाबाय स' गाइस बिखिनियानोसै दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनो दाबावसै गाइस स' ओइ लिंकखौ होगोन आं डिसक्रिपसनाव स' फल' खालामबानो जाबाय दे गाइस दासो गोदान खुलिदों आरोना बारा फल'वार्सबो गैया स' आंनो एसे फल'वार्सल' गैया आंबो इन्स्टाग्रामाव स' फल' खालामबानो जाबाय गाइस स' लोगो मोनसै गाइस इयुननि ब्लगाव स' दिनैनि थाखाय बाय बाय एन्ड हेभ ए गुड डे गाइस